파티 ገብ다가니 बेयावनो दं माथो। फैबाय नोङो? औ फैबाय। लाबो अब्लालाय मेथाइया आंबो एसे जानि। मेथाइ माने आं जाजोबना दोनबाय। दे जेबो नङा दे। हां नोङो जागोन होननानै मोनथियाना नोङो खिन्थाखानांगौमोन आंनोबो लाबो होननानै। आं आरो नोंसोर जाया होननानै जाजोबना दोनबाय। दे जेबो जाया दे। आङो गाबोनबो थांगोन दे मेथाइ जानो। गाबोन जानो हागोन दे। माखौ जानो हागोनलै? मेथाइ माने आं दिनै दखानाव थांदोंमोन। ओमफ्राय आङो मेथाइखौ हारसिंसो जाजोबना फैदों नोंसोरखौ जाया होननानै बेखौनो आरो गाबोन थांबावगोन गाबोन लाना होफैगोन होनदों आङो। मा? दखानाव सोरजों थांनाय नोंलाय आदाजों? न' आं हारसिं। मा? हारसिं थांनाय दखानाव नोङो? औ माथो जायोथाय? जानायालाय जेबो जाया र' थेवब्लाबो नोङो गोदान ना आंखौथ' लिंनो हायोमोन ना आंबो थांगौमोन दखानाव। नोंहा मालाय टुनटुलुमोनजोंनो बेस्थ' बेनिखायनो आं नोंखौ डिस्टार्ब मोनगोन होननानै लिंदिया। थेवब्लाबो थांगौमोन आरो हारसिं जेबो मोनाखै आरो नोङो? माखौ मोनलाबायनो आंनिनो गामि। गामियालाय नोंनि गामियानो र' थेवब्लाबो नोंखौ लाबोनायादि सानथामबो जायाखैना बेनिखायनो बुंदों आंबो। जोंसिया बेफोरखौ जेबो मोनालै लाजिनाय गिनाय जेबो गैया आंहा। थेवब्लाबो नोङो हारसिं थांनाङामोन ना आंबो थांगौमोन। थै गायदे नोंबो बेखौनो बुंबाय था हारसिं थांदों माथो जाखो? नङा माने गामिनि मानसिफोरा माबाफोर बुंजानो गिदों आरोलै आङो। बुंबा बुंथोसै आरोलै माइबासो केयार खालायनांगौ बिसोरखौ जेबो केयार खालायनाङा। थेवब्लाबो आरोलै आंखौ उन्दुनो ओंखारसोबाय उन्दुनो थांसै आङो। थां उन्दै थां दसे जिराय थां। बुथुरलानि सेंग्राया मा साफा मारदे माबा मानसिखौनो गोसोसो खांफ्लांबाय थाबाय आङो। माबा गोसोखाङा सानब्लाबो गोसोआवनो फैबाय थाबाय। आरो मानसिनि गोसोआबो मोजां खोनालै फैसाखौ बोरै दिहुनना होदों नायनाय आंनियाव दङ होननानै। नंमारगौ दे गोसो थोनायफोर दंना गैयाबा बिनिया? दङ खोना गोसोथोनाय गैयासो जागोन दे एसेबां सेंग्रा साफानियानो थाया जागोन। दायो आंबो मा सानगासिनो मालायबा गोसोथोनाय दङ गैया आंहालाय मा आंलाय साननोलाय सोर? अबेनि जाखोबा मानसिखौनो माबा आङो करियाननिफ्राय फैनाय रोखोमसो मोनो। माबा मानसियानो करियान रोखोमथार करियान चाइनिस बेफोरबायदिथार। नंमारगौ दे मा समायना मार। जोंफोर गामियाव बेफोरबायदि समायना सेंग्रायानो गैया। जोंफोर गामिखौ बादहो जोंनि एरियायाव बेनि बायदि रावबो सेंग्रायानो साफा गैया। मोस्रोम गस्ला सुथाबनो होनाया सुथाबायना? माबा सुथाबथ'वाखै र' दाबो सुथाबाखै आरो आंलाय दा दुगैखांनानै माखौ गाननांगौ? दे माबोरै सुथाब मा खालामबाय थानायमोन नोंलाय? ओरैनो दङमोन माबा उन्दुनो ओंखारदोंमोनलै आंखौ। उन्दुनो ओंखारगोन मायाबा? औलै आब' उन्दुनो ओंखारमारदोंमोन आङो। सुथाबनि र' दसेनो जागोन। दहायनो बुंनांगौ सुथाबाखैबा सुथाबाखै होननानै आं सुथाबगौमोन ना। दालाय आंलाय माखौथो गाननांगौ गस्लायानो जिजोबदों। सुथाबनि र' थांनाय नोङो दुगैहैग्रोनाय दसेनो जागोन दे। दुगैहैग्रोनांगौ माबार सुथाब दे गोबाव नांगोन बुरजाथार माबा जिदों गस्लायाबो। दे जागोन दे सुथाबगोन दे। ओंखाम ओंख्रि संखांबायबा? औ संखांबाय दा दसे थाना उनाव जानो हागोन दे गस्लाखौ सुथाबग्रो। जागोन दे सुथाबगोन दे बेखौनो बुंबाय थानाङा माबा। सुथाब माबारै आं दुगैहैनोसै। थां बै बुथुरलानि आलासि सेंग्रा साफाखौ सानैनो गोबाव जादों आंहा। आब'नि गस्लाखौ सुथाबनो गारै बिखौसो सानफ्लांबाय थाबायलै। सुथाबनोसै र'। जेन थेन गेबगांनियाव फुस्लाय 100 खालायनो हाबाय दे आं फैसाखौ 100 जमायनो हाबाय। ओमफ्राय गाबोन फुङावनो गायब जाखानोसै आङो। गाबोन फुङावनो खारखोमानांसिगोन आङो। गाबोन आङो खैथा बाजियाव खारनाया हामगोन? माबा गेबगां बिमाया 5थासोआवनो साहा माबायो सिखारो। आङो 5थानि सिगां थांनांगोन। बेसांसोआव थांनाया मोजां जागोन? 4था। 4थाबा एसे माबाद्रायो
एसे खोमसि थायो खोना बायसि साराय सारिथा साराय सारिथायाव थांगोन आङो गायदेयाथ' उन्दुलांबा जेबो थरानो गैखाया आङो खारखुमाबाबो बियो जेबो गमखौनो मोननाय नङा दाउ बेदरजों दिनै ग्रोम ग्रोम जाबायलै ओंखामखौ उदैयानो पेक्लिक्लि जालायबाय आंनिया आरो हाथायाव नांथारजोब्बाय ओइ मा बोखाबाबो गनो नागिरालाय गबाय र' मन'ना दोनबाय नायसोलाय गथ' बिलाय हाथायाव नांथानायखौबो गारा मन'ना दोनफिनो आयु बेसेबा पेक्लिक्लि मोनमारदोलै उदैखौ थाबायखननो हाया मोनलायदों आं रखर गायदे थाब उन्दुफैदो मानोहाय बारा टाइमानो जायाखै माथो 10थायानो जायाखै उन्दुनो ओंखारदों आरोलाय आंखौ दिनै ओरैनोबा माथो बेसेबा हरालागै 1-2 बाजियालागै वाट्सएप फेसबुक माबा इउटुब नायबाय थायोलै दिनैलाय मा 10 बाजि जायैयावनो उन्दुनो ओंखारदोंहाय नोंखौलाय जोंसि बाजै हा ओंखारदों आरोहाय मानो ओंखारदों आंलाय मा मोनथिगौसि दे उन्दुनो ओंखारदोंबालाय उन्दुना थादो आरोलै आंबो उन्दुनोसै आंहाथ' ओरैनोबाबो मबाइलबो गैखाया नालाय दा टुनटुलुनि फिसाफोरखौ फाननानैसो आङो आपेल मबाइल बायगोन आपेल मबाइल माने आइफन नोङो जाम्बि नामा गायदे अमा फाननायलाय नोंलाय बेसे फैसा मोननो हाय जानो 20,000 30,000 आइफना जाबाय 50,000 1 लाख 2 लाख 50,000आनो बयनिसाय खम मोनथिबाय बायगोन आरो हाय लासैनो खेबसे लागिनो हायाबाबो आंहा उनाव बोसोरसेसो नेबावगोन आरो मानो मोना टुनटुलुनि फिसाया 7था माने मानो 50,000 मोना मासेयावनो जुदि 20,000 खरि मोनो मानो आपेल मबाइल मोना बांद्रायसो जालायगोन आंना आग्लायबावगोनसो फैसाया मानसिबाय जोंसि बाजै मासेयाव 10,000 20,000 नोङो जुदि आपेल मबाइल बायनो हायोना आङो आसि थाइसे दानस'ना दिन्थिगोन नोंनो मा होनदों नोङो आङो सानसेबाबो आपेल मबाइल बायना दिन्थिथारगोन नों नायबाय थाल' दे नायगोन दे आंबो बोसोरसे नङा बोसोरनै नङा नोङो थैजासिम आपेल मबाइल बायनो हानाय नङा नोङो मोनथिबाय दे जागोन दे नोङो नायबायल' था गायदेया आपेल मबाइल बायनो हायोना हाया आला रावबो नुवाखैथ' आंखौ नुवाखै खोनादे रावबो माबा गिनाय मोनसिबाय आङो दाथ' आङो ससे थाबायनासो थांनांगोन दा अबाव गारि मोननो साराय सारिथाल' जादों बालनि लामाथिंगो थांबा मानसिफ्रा नुगोन होननानै लामाथिंगो थाङासै आङो दुब्लिथिंसो फैबाय आरो आंखौ गाननो होनाय गस्लाफोरखौबो लाबोजोब्बाय आङो आरो बेगाबो गायदेनिसो लाबोबाय आं गायदेनिबाबो बाले माथो खालामबावनो होनबालाय अबेखा थांनाया मोजां जागोन दा आंथ' लामाफोरखौबो सिनायहायालै मोजाङै बै साहाथिंसो थांनोसै आङो बालनि रावबो नुवाबा हामगौमोन दा मोसौ दरक होनो फैनायफोरासो नुलायलांसिगोन आंखौ बालनि गायदेयाथ' आं फैबा जेबो थरानो गैखाया थांसैलै अबावबा मानसिफोरासो नुगोन गैयासोन आयै बररावबो फायखानायावबो नायहैदोंमोन आं खिनो थांदों होननानै गैया अब्लालाय अबाव थांखो गथ'आलाय आयु मालायनि गथ' गिनायसो मोनबाय आङो अबाव थांमारखो गथ'आलाय मा मोनथिगो दा अबावबा थांखो गेबदाङा गैया बेबो नागिरनो थांदों जोंसिखौ मोनबायना नोंसोरो गैयाहाय आबा मोनाखै अबाव थांमारखो मानसिया आं गिनायसो मोनसोबाय मालायनि फिसा आयु अबाव थांमारखो गथ'आ होमब्लालाय अबाव थांमारखो बे मानसिया गामियाव नायहैबाय गैया गामियावबो गैया दखानाव नायहैबाय दखानावबो गैया खारखुमाबाय खोना नोंखौ नांला खोना नोंखौ ओरैनोबाबो मोजां मोनखायामोन ना बियो बोरैबा खायोमोन नोंखौ मैयाल'सो आंजों कतक मोजाङै मिनि खुसियै रायज्लायबाय थादोंमोन बियो आंखौ गारनानै थांनो हाया आं मिथिगौ बियो आंखौ मोजां मोनो आं मिथिगौ सिगां मोजां मोनाबाबो दा मोजां मोनबायथ' बियो होमबालाय अबावथो थांखो
आंजोंनो एफा मोजाङै उन्दुना दङमोन ओमफ्राय फुङावनो गोमाना थादों खोना मानसिया गैया आं सिखारबा माथो मानसियानो गैया बिसिनायावनो आंनिबा खारखुमाबाय खोनालै बियो आदा आं मानिना लाया बियो आंखौ गारनानै मालाबाबो थाङा सोरबाफोर खामना लांबाय बियो आं मिथिगौ सोर सिखावफोर फैदोंमोन खोना मा सिखाव फैलाबायनो आंजोंनो मैया हराव एसेबां मोजाङै उन्दुबाय फुङाव सिखाव फैदोंमोन खोना मा सिखाव फैलाबायनो सिखाव फैयाखै बे आंनिबा बियो खारखुमाबाय आं मिथिगौ नोंखौ बियोथ' मोजांखौनो मोनामोन निसाखौनो बियो मोजाङैसो माने मोजांसो जाफ्लादोंमोन खोनालै नोंजों आरो मोनसे बाथ्रा आंनि बेग गिदिराबो गैया आरो जराथामसो गस्लाबो गैया आंहा मा नोंनि थाखाय माने जोंथिया सिखाव आरो न' नोंनि बेग गिदिरखौ ओमफ्राय नोंनि गस्लाफोरखौ खावना लांजोबदों आरो न' आङो डाइरेक्ट सिखाव हमाखै थेवब्लाबो दा गोमादों नालाय गोमादों होनना बुंदों आरोलै नोङो लाजि मोननानै मा जानोसै आरो सोर नम्फा खर'नि सिखाव फैलाबायनो दहाय नोंसोर सिरि थाथ' माबा नांज्लायबायल' थायो थौ गायदे गामिथिंजा आरो खेबसे नागिरहैबावनि दा जुदि बियो खारखुमा लांदोंबा सोरबा गामिनि सासेबाबोथ' नुनो हानाय थुनाय सोंहैनि थांनाय सोंहैनाय थौ गायदे भगबान जोंसिखौ सोर फाथिया सोर बालन्दाया खावना लांखो जोंसि आंनि सना आंनि माइनाव आंनि लोक्षि नों अबाव थांमारखो सोर पापिया नोंखौ लांमारखो नोङो जेरावखि थाया मानो आंजों फैफिनदोलै सना आं नोंनि अनगा थांना जानो हानाय नङा आयै फैबाय आङो पापि गथ' मानो फैफिनगोन नोङो हा हौवाजों खारफालांनाया